गुसुं समनि गेजेरावनो रायजो राजानि खाथियाव थांनानै जोङो फोरमायहैगोन जों मानि थाखाय थामथि पलिटिकल पार्टीखौ बिटिसिआव जोनोम होनो गोनां जाखो जोंहा मा दरखार दङ जोंनि बारग' एनडिबिफोरनि मुं लानानै गोदान मोनसे अबेबा मोनायाव मैखुन बायदि बेरनायखौ जोङो रायजो राजाया गनायगोन ना गनाया बेनि सायाव आं कुइसन दङ। गोदान राजखान्थि दानो होननानै थि खालामदों खिन्थु जायफोरखौ नुदों एनडिबिनि बारग' हिसाबै बिथांमोना कोनोदिन बे राजनीति दल दैदेननो हानाय गोहो गैया गियान गैया। गोजोनखौ गायसननायनि थांखियै जोंनि बिटिसि पलिटिकल सिस्टेमाव आगान होफैनाय दैदेनगिरियानो जाहैबाय मानगोनां प्रमद बर' बिथां आरो बिथांमोननि इउपिपिएल पार्टीनि दैदेननाय बिटिसि गभर्नमेन्टआ दिनैसिम फैयै फैयै 5 इयार्स कमप्लिट जानो थांगासिनो दङ। जेराव दिनैयो मानगोनां प्रमद बर' बिथांमोननि बिटिसि गभर्नमेन्ट दैदेननायनि समावनो मानगोनां एनडिबि ब्रादार्समोना गावसोरनि प्रब्लेम इस्युफोरखौ सुस्रांनांगौनि थांखियै आद्रा थानाय माखासे खामानिफोरखौ मावफुंनायनि थांखियै दिनैयो जोंनि बिटिसि पलिटिकल सिस्टेमाव मोनसे पलिटिकल हानजा जोनोम होनायनि थांखि लानांगौ बायथ' जानानै फैदों। मानि थाखाय जेरावनोखि दिनैसिमबो मानगोनां प्रमद बर' बिथांनि बिटिसि गभर्नमेन्ट दैदेननायाव मानगोनां एनडिबि ब्रादार्समोननि जाखिनि एसे प्रब्लेम इस्युफोरा सुस्रांनानै होनांगौमोन बैफोर प्रब्लेम इस्युफोरखौबो सुस्रांनानै होयैखौ जों दिनैयो नुनो मोनबाय। जायनि थाखाय दिनैयो मानगोनां एनडिबि ब्रादार्समोना बेफोरबायदि पलिटिकल प्लेटफर्माव फैनानै मोनसे गोदान हानजा सोरजिनायनि थांखियै दिनैयो गसंथानो गोनां बायथ'सो खालामदों। दिनैयो थासारियानो दिनैयो बायथ' खालामदों। दा बे बिथिंनि बेलायाव मानगोनां प्रमद बर' बिथाङाथ' आखायाव आइजें लानानै हारिनि थाखाय हाग्रा बंग्रा थाबायबायनानै दावहा नांबोआखैमोन ना। बेखायनो मानगोनां प्रमद बर' बिथाङा आखायाव आइजें लानानै जोंनि बर' माहारिनि थाखाय दावहा नांनाया बेसेबांदि सात जालानि गेजेरजों बेसेबांदि जेंना जेथोनि गेजेरजों सौसिबोनानै गावबा गावनि जिउखौ दैदेनबोनांदों बिनि दुखु सात जालाखौ बियो मिथिया। नाथाय दिनैयो बिटिसिनि दानि डिपुटि चिफ मानगोनां गबिन्द बसुमतारी बिथां इएम रनजित बसुमतारी बिथां लोगोसे आरो सासे इएम बाव बि सावरायग्रा बिथांमोना साथामबो बिथांमोना दिनैयो एनडिबिनि गोख्रों साफा दैदेनगिरि आरो बिथांमोन साथामा दिनैनि दानि बिटिसि गभर्नमेन्टआव मैखोम बिबाराव थानानै बिटिसि गभर्नमेन्टखौ सालायनो थाखाय सुजुग आरो सुबिदा मोनदों आरो सुजुग आरो सुबिदाखौ दिनै सोर होखो जों रायजो राजाफोरनि बेसेन गोसा भटखौ थुलुंगा होनानै हेफाजाब होनानै बिसोरखौ दिनै बिटिसि पलिटिकल सिस्टेमाव साफा पलिटिकल लिडार खालामहरदोंमोन जाहाथे बिटिसि पलिटिकल सिस्टेमनि गेजेरजों स्पेसियली मानगोनां एनडिबि ब्रादार्समोननि जेंना जेथोफोरखौ एसेब्लाबो सुस्रांनानै लाबोनो हागोन नामा सुस्रांनानै होनो हागोन नामा बेफोरबायदि गोबां रोखोमनि गोबां थांखिखौ लानानै दुलाराय बुहुमनि बर' फिसाफोरा बेफोरबायदि थुलुंगानायजों दिनै बिसोरखौ साफा लिडार खालामदोंमोन। जेराव दिनै मानगोनां एनडिबि ब्रादार्समोना जोंनि बिटिसि पलिटिकल सिस्टेमाव गोदान मोनसे पलिटिकल हानजा जोनोम होनायनि थांखि लानांगौ बायथ' जानानै फैबाय आरो अलरेडि थांखि लाखाबाय। दा बै थांखिनि सायाव दिनैयो स्पेसियली बिटिसिनि दानि डिपुटि चिफ मानगोनां गबिन्द बसुमतारी इएम रनजित बसुमतारी आरो बि सावरायग्रा मानगोनां साथाम सारमोना दिनैयो लाजिनांगौ। जेराव दिनै नोंथांमोन साथामानो एनडिबिनि साफा गोख्रों दैदेनगिरि आरो नोंथांमोनानो बै माखासे एनडिबि ब्रादार्समोनखौ हारिनि थाखाय दावहा नांनो सोलोंबोनाय बिथोन होबोनाय लाफानानै हारिनि थाखाय माबोरैहाय दावहा नांनांगौ बेखौ आसि थुनाय फोरोंबोनाय दिनै नोंथांमोना जोंनि बिटिसि पलिटिकल सिस्टेमाव साफा गोख्रों दैदेनगिरि बिबानाव थानानै दिनैयो बै माखासे एनडिबि ब्रादार्समोननि अर्थात नोंसोरनिनो प्रब्लेम इस्युफोरखौ नोंसोर दिनैयो सुस्रांनानै लानो हादिया। दिनै मा जाहोनाव मा बेनिफिट्सनि थाखाय नोंसोर दिनै बिटिसि पलिटिकल सिस्टेमनि पावारखौ आखायाव मोननानैब्लाबो नोंथांमोननिनो बै एनडिबि ब्रादार्समोनखौ नोंसोर माने एसेबां अयथासार खालामखो मानि थाखाय नोंथांमोना मुगैखो मानि थाखाय नोंथांमोना नासयखो दिनै नोंथांमोना गावजों गावनि गेजेरावनो मा जाहोनाव मा बेनिफिट्सनि थाखाय बेफोरबायदि गावस्रालायनानै थानांगौ जानानै फैखो दिनैयो नोंथांमोना लाजिनांगौ। बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा सिमाङावबो सानाखैमोन जे थांनाय 2027 जानुवारि बिटिआर पिस एकर्ड एग्रिमेन्टनि गेजेरजों लानानै फैनाय मानगोनां एनडिबि ब्रादार्समोना
एकर्डनि गेजेरजों फैखांनायनि उनावहाय गावजों गावनि गेजेराव बेफोरबायदि डिभाइड जालायगोनखौ मालाबाबो सिमाङावबो सानाखैमोन नाथाय दिनै दुलाराय बुहुमनि बर' फिसाफ्रा मानगोनां एनडिबि ब्रादार्समोननि गावजों गावनि गेजेराव गोदाननिफ्राय गोदान आफाद जोनोम होनानै गावस्रालायनानै गोजान गोजान जालायनानै थानायखौ जोङो दिनै नुनो मोन्दों जोबोद दुखुनि बाथ्रा आरो बे बिथिंनि सायाव स्पेसियेलि बिटिसिनि दानि डेपुटि चिफ गोविंद बसुमतारी बिथां इएम रनजित बसुमतारी बिथां आरो मानगोनां सावरायग्रा बिथांमोना दिनै लाजिनांगौ दिनै नोंथांमोन थासेयाव बेफोरबायदि नोंथांमोननि गेजेराव माबोरैहाय डिभाइड गावस्रालायनायनि माखासे प्लेन पलिसिफोरा प्रब्लेमफोरा माबोरैहाय सोमजिनो मोनखो हा लाजिनांगौ जोबोद लाजिनांगौ मिथिबाय दिनै नोंथांमोना बिटिसि गभर्नमेन्टखौ सालायगासिनो दङ आरो नोंथांमोननि हेंथायैनो दिनै गोदानै आरोबाव बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव गोदान मोनसे पलिटिकेल हानजा जोनोम खालामनायनि मोनसे फोरमायथि दिनै जों रायजो राजानि सिगाङाव पाब्लिश खालामनानै होबाय बैफोरबायदि माखासे गनायजाथावै प्रब्लेमफोरखौ जों दिनै दुलाराय बुहुमनि बर' फिसाफोरा नोजोर होनानै मोनदांथिबाय दिनै नोंसोर बायदि दैदेनगिरिया बिटिसि गभर्नमेन्टखौ सालायगासिनो दंब्लाबो नोंथांमोना गावबा गावनि बेनिफिट्सनि थाखायल' नोंथांमोना बै गादियाव जिरायनानै दङ आरो आपकामिं 2025 बिटिसि बिसायख'थियाव बिटिसिनि दानि डेपुटि चिफ मानगोनां गोविंद बसुमतारी इएम मानगोनां रनजित बसुमतारी मानगोनां बि सावरायग्रा बिथांमोना देरहाहैगोन देरहाहैया कुनु मोनसे माने गेरेन्टि गैला आरो फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थिनि गेजेरजों बिथां मानगोनां साथाम गोख्रों दैदेनगिरिया जेनखागोना दिनै रोखा जानानै फैदों खारन दिनै दुलाराय बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफ्रा दिनै रोखा फोरमान मोनबाय मा प्रब्लेम जागासिनो दङ प्रब्लेमखौ फोसाबनो थाखायसो दिनै बिसोरखौ साफा साफा लिडार खालामहरदोंमोन नाथाय बैसोरो दिनै जों रायजो राजानि बेसेन गोसा भटनि थुलुंगानाय मोननानै साफा साफा पलिटिकेल पावारखौ आखायाव लाखांनायनि उनावहाय बिसोरनि दैदेननायावसो जोंनि माहारिनि गेजेराव दिनै गोबां रोखोमनि गोबां माने प्रब्लेम गोदाननिफ्राय गोदान माने प्रब्लेम जानायखौ जों दिनै नुनो मोनगासिनो दङ अब्ला दिनै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा बुजिगोना बुजियाखै दिनै गासैबो बुजिजोब्बाय बिटिसिनि दानि फरेस्ट डिपार्टमेन्टनि इएम मानगोनां रनजित बसुमतारी बिथाङा मा बुंदों जे बिएलटिनि दानायाव बिपिएफआ जोनोम जादों एबसुनि दानायाव इउपिपिएलआ जोनोम जादों आरो एनडिबिनि दानायाव जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव गोदानै मोनसे पलिटिकेल हानजा जोनोम जानो थांगासिनो दङ दा आं नैबे बाथ्रानि सायावसो बाथ्रा बुंगोन दिनै एबसुनि दानायाव थारैनो इउपिपिएलआ जोनोम मोन्दोंमोनब्ला दिनै एबसुआनो इउपिपिएलआनो एबसु होनायाव मानो खर' सानांगौ गोनां बायथ' जानानै फैखो दिनै एबसुआनो इउपिपिएलआनो एबसु होनायाव गोबां रोखोमनि गोबां माने जोंनि बर' हारिनि गेजेराव धमकी होलायनाय बुनो दम होलायनाय वार्निं होनाय होसोलायनो नागिरनाय माखासे जाथायफोरखौ नुथायफोरखौ जोङो दिनै नुनो मोन्दों आरो बे बिथिंनि बेलायाव आं दिनै नैबे बाथ्राखौ बुंगोन जोंनि बर' हारिनि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोरनिबा पार्सनेल बेनिफिट्सनि थाखाय पलिटिकेल प्लेटफर्माव पलिटिकेल हानजा जोनोम होनांगौनि थाखाय जोनोम हैथोंनि थाखाय दानानै होनाय जायाखैमोन दिनै बेफोरबायदि थासारिया माबे समनिफ्राय जादों जों बै समखौसो जों दिनै एसेब्लाबो हमदां हरनो हादों जेराव स्पेसियली जों दिनै थोंजोङै नङाब्लाबो इनडाइरेक्टलि जों बुंनो हायो मानगोनां इउजि ब्रह्म बिथांमोननि समनिफ्रायनो सिंजों ओपेनलि नङाब्लाबो सिंजोंहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायजों दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे पावार एन्ड फांसनफोरखौ सिंजों आन्दोयै पलिटिकेल प्लेटफर्माव बाहायखुमाबोबाय थानायखौ जों दिनै हमदांनो हाबाय दिनै मानगोनां इउजि ब्रह्म बिथांनिफ्राय लानानै प्रमद बर' बिथांनिसिम आरो फैयै फैयै नै मानगोनां दिपेन बर' बिथांनिसिम जेरावनोखि दिपेन बर' बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानाव थानानै जोंनि बर' हारिनि जेंना जेथोफोरखौ सुस्रांनांगौनि थाखाय गुबुन हारिनो भट थुनोबो खावलायखांबाय बेसे लासिं सिंनि बाथ्रा आरो मानगोनां इउजि ब्रह्म बिथाङा मोनसे पलिटिकेल कनफारेन्सनि गेजेरजों मा बुंदों जे जोंनि इउपिपिएलनि गभर्नमेन्टनि समाव सोरबा बिपिएफआ सोरबा कंग्रेसआ सोरबा आदार्स पलिटिकेल पार्टिया जेबो सुबिदा मोना जेबो स्किम मोना जेबो माने अनसुंथाइ मोना होननानै बिथाङा दिनै फोरमायनानै होलांबाय दा नोंथांमोना बे बिटिसि पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों पलिटिकेलि जों बर' फिसाफोरनि गेजेराव डिभाइड एन्ड रुल खालामनानै गावस्रा होजोबनानै सेवहांगार खालामनो नाजानायनि माखासे पलिटिकेलि प्लेन पलिसिफोरखौ नोंथांमोना लादों नामा दिनै मानगोनां इउजि ब्रह्म बिथांखौ बुं मानगोनां प्रमद बर' बिथांखौ बुं दिनै मानगोनां दिपेन बर' बिथांमोनखौ बुं दिनै बिथांमोना आरो जोंनि बर' हारिनि गेजेराव जेसेबांखिनि पलिटिकेल लिडार दङ साफ्रोमबो जोंनि बर' माहारिखौ उदांस्रि खालामनांगौनि थाखाय जोंनि बर' हारिनि आलादा रायजो सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ सोरजिनांगौनि थाखाय संग्राम खालामबोनाय दावहा नांबोनाय
साफ्रोमबो जोंनि माहारिनि गोख्रों दैदेनगिरि नाथाय दिनै बैफोरनि गेजेराव बिथांमोना गावबागाव पलिटिकेल सीट पावारखौ मोननांगौनि थाखाय गावबागाव पलिटिकेलि सार्थबादिखौ लाखिनो थाखाय दिनै बिथांमोना जोंनि माहारिनि माखासे जारिमिननि बाथ्राफोरखौ दिनै बावगारनानै जों बर' फिसाफोरनि गेजेरावनो पलिटिकेलि डिभाइड खालामनानै गावजों गावनि गेजेरावनो बुलाय होनो नागिरनाय माखासे पलिटिकेलि इस्युफोरखौ सोनानै होनो नाजाबाय थानायखौ जों दिनै मोनदां हरदों हा दिनै मोनदां हरदों दिनैथ' रोखा जाबायना रायजो राजा नोंथांमोन एबसुआनो इउपिपिएल एबसु दिनैथ' रोखा जाबायना नाथाय एबसुआ मालाबाबो बिपिएफ इउपिपिएल बा कंग्रेस बिजेपि जानो हाया जानो हागौ एबसुनि दानि दैदेनगिरिफ्रा बिपिएफ इउपिपिएल बिजेपि जानो हागौ नाथाय बे दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुनि गोथार महर मुस्रिया सोरबा बिपिएफनि सोरबा इउपिपिएलनि सोरबा बिजेपि कंग्रेसनि थाखाय दानानै होनाय जायाखै आरो फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार महर मुस्रियाव जेन गोसोम दागो दा नांथों आं बेखौ बुंखाबाय दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि बर' माहारिनि बिखायाव जायखिजाया माबाफोर गाज्रि बारहावा सोमजियोब्ला बेखौ फोसाबलांनायनि थाखाय जोंनि बर' बिमा रावखौ गोजौ फारसे दावखोहोलांनांगौनि थाखाय जोंनि इयुन जेनेरेसनखौ मोजां लामाजों आगान सुरलांहोनो थाखाय दानानै होनाय मोनसे माहारियारि आफाद बे दुलाराय बर' फरायसा आफादा मिथिबाय बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि जायफोर बिबानगिरिफ्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि संबिधानखौ क्रस खालामनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे गोहोफोरखौ आन्दोयै बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिनि थाखाय सोरबा पलिटिकेल लिडारनि थाखाय बाहायखुमाबाय दंब्ला दिनैनिफ्रायनो गोजानाव थाखादो आं गुरैयै खावलायबाय आरो फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि सोरबा दैदेनगिरिया आरोबाव दुलाराय बर' फरायसा आफादनि संबिधानखौ क्रस खालामनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे गोहो पावारफोरखौ सोरबा पलिटिकेल पार्टिनि सोरबा पलिटिकेल लिडारनि थाखाय बेनिफिट्सनि थाखाय बाहायलांनो सानदोंब्ला बाहायलांनो नाजाबावदोंब्ला प्लिज सांग्रां जा गावखौनो गाव फोसाब नोंसोर बायदि सुबुंनि थाखाय जेन फैबाय थानाय समाव जोंनि बर' हारिनि बिखायाव गाज्रि बारहावाया दा सोमजिथों आरो जों गाज्रि बारहावा सोमजिनायखौ जोङो दा नुनो मोनथों सिदा बुंखाबाय दे आङो दा रायजो राजा नोंथांमोना बिजिरदो आंनि बुंलांनाय बाथ्राफोरनि सायाव खुलुमबाय जै बर' हारिनि जै बर' बिमानि सानैसो सुबुङा सानैसो एखे लिमिटेड सानैसो सुबुङा थामथि गोहोनि थुनज्लायनायाव मोनसे आलादा पलिटिकेल पार्टी दानायनि थांखि लादों आरो बे थांखिनि जि मेइन अबजेक्टिभा जादों बिएलटिनि दानाया जादों बिपिएफनो आबसुनि दानाया इउपिपिएलनो बेनिखायनो एनडिबिफोरनि संरैखानि थाखाय एनडिबिफोरनि मान मर्यादाखौ लाखिनो थाखाय बिकल्प मोनसे हाबाफारि लानांगोन आरो राजखान्थि हान्जा दानांगोन होननानै बिथांमोना जा थांखि लादों बियो एक्सुवेलि बर' हारिनि थाखाय लाब नङा बियो गुबुन थामथि गोहोनिसो लाब मानोना बर' हारिनि खौसेथिखौ फोजोबस्रांनो थाखाय गैया खालामनो थाखाय बे खामानिखौ मावबाय दङ गुबुन फारसे बिथांमोननि जा बाहाना बे बाहानाया जादों मानगोदै प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि सरकारा जेलाव थानाय सुबुंफोरनि 64सा सुबुंनि खामानि मावाखै सुप्रिम कर्टनि खामानिखौ मावाखै होननानै बुंदों आं थोंजोङै मोनसे बाथ्राखौसो बुंनो नागिरदों लजिस्टिकेलि रांखावरि फारसेनिफ्राय दिनैसिम हाइकर्ट सुप्रिम कर्टनो जोङो थाखा गारनाया अनजिमा गैलिया आरो जाय बिथांमोना बे बाथ्राखौ बाहाना खालामनानै जोंखौ सोंखारिदों बिथांमोनानो रांखौ लांनानै सुप्रिम कर्टआव खारहैगासिनो दङ बाथ्रायाथ' सोमोनांथाव गतिके बेवहाय बिथांमोना जेबो लाबा गैया बर' हारिया लस दङ आं सानो बिनि थाखाय जाय थांखिजों जोङो बर' हारिनि थामोनथानि थाखाय जोङो दावहा नांदोंमोन बे दावहा नांनायनि बेरेखा गसंनायनि मोनसे खामानिसो होननानै आं सानो